हारि उदांस्रिनि थाखाय थैथां गावनि जिउखौ बावसोमनानै दिनै जोबथेसालियाव दङ। दिनै बार बार नाजानायनि गेजेरजों दिनै सेसन कर्टआव बिथांखौ दाय गैया होननानै फोसावबाय। दिनै बर' हारिनि गेजेराव गोजोननाय मोनदों। लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आरो बरायग्रोना लाबाय। दायो लोगोफोर मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। नैबे कन्टेन्टआ जाहैबाय बिसास कन्टेन्ट, जाय दिनैहाय बिर जोहोलाव फाउन्डार रन्जन दैमारि सार एक्स NDFB नि बिथाङा दासिमबो माने जेलनिफ्राय गवाखै। बिथांखौहाय दासिमबो माने BTR सरकारा बेबायदि दायित्व लायाखै बा माबा मोनसे बेबायदि माने दायित्व लानानैहाय बिथांखौहाय माने बख'नायनि जेबो राहा लायाखै। दायो थांनाय समावहाय बेबायदि सेसन कर्टआ बिथां रन्जन दैमारि सारखौहाय सेसन कर्टआ दाय गैया होननानैहाय फोसावखांनायनि उनावहायबो बेबायदि गयैया जोबोद दुखुनि बाथ्रा। दायो बिथांनि माखासे लिडार आरो केडार आरो बेबायदिनो लोगोफोर बिथांमोना दुखु फोरमायदों आरो रागा जोंखांदों। मानि थाखायहाय सेसन कर्टआ दाय गैया होननानैहाय रन्जन दैमारिखौहाय मानो सख'वाखिसै आरो मानो BTR सरकारा दायित्व लानानै मानो बख'वाखिसै, जाहोना मा दं सिङावहाय बेबायदि माने बिथांमोनखौहाय रन्जन दैमारिमोनखौहाय बेबायदि माने माखासे पलिसि खालामनानैहाय बेबायदि पलिटिक्स खालामनानैहाय बिथांमोनखौहाय दासिमबो बख'नाय जायाखै BTR सरकारा। बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय नायलांनो हासिगौ। खुलुमबाय रायजोफोर। दिनै बेयाव प्रेयार एन्ड पिस केन्डेल लाइटिं। प्रेयार माने आरज, पिस माने गोजोन, केन्डेल लाइटिं माने जों ममबाति सावनाय। मानि थाखाय ममबाति सावदों दिनै जोंहा डिआर नाब्ला हारि उदांस्रिनि थाखाय थैथां गावनि जिउखौ बावसोमनानै दिनै जोबथेसालियाव दङ। दिनै बार बार नाजानायनि गेजेरजों दिनै सेसन कर्टआव बिथांखौ दाय गैया होननानै फोसावबाय। दिनै बर' हारिनि गेजेराव गोजोननाय मोनदों। नाथाय मोनसे बाथ्रा, गाबोननि समाव दिल्ली सुप्रिम कर्टआव बेल हियारिं दङ। बेल हियारिं जोबथा, बेल माने गनाय, हियारिं माने खोनासंहोनाय रायजो राजाखौ। गाबोननि समाव फिननाय रिजाल्टआ मा जायो? दिनै बर' हालामनि रायजो राजा BTR नि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगा गवालपारा, धेमाजि, कार्बि आंलं बर'फ्रा दिनै गोसो गोरबोआव केन्डेल लाइटिं खालामदों। दिनै आसामाव 5000निबो बांसिन जायगायाव केन्डेल लाइटिं बिदि प्रग्राम खालायदों। जोंबो दिनै आसा खालामदों, फोथायदों, जों इसोरनियाव अबंलावरिनाव जों आरज गाबदों गाबोननि सानाव बेल हियारिंआव जाहाथे जेन जोंनि डिआर नाब्ला सारा उदां अख्राङाव फैनानै जोंनि बर' फिसा आइ आफा आबै आबौ साफ्रोमजोंबो जाहाथे जेन खौसेथियै गोरोबफैनानै मोजाङै सावरायनानै बर' हारिखौ मा लामायाव दैदेनलाङो, मा मोजां लामायाव मेगन खेवनानै होयो जों बिथांनि सायाव। दिनै अनेक राजखान्थि हान्जाफोरा साननो हागौ, दिनै सोरबा राजखान्थिफोरा बाजानो हागौ, नाथाय जायहा बर'नि थै दोङो, जायहा बर', जों इयुनाव बर' हिसाबै थांनानै थागोन। बे बर' सुबुंफोरा दिनै केन्डेल लाइटिं खालामदों। दिनै बेयावल' नङा, दिनै दाब दाब जायगा दिनै माजबाट इउनाइटेड फरामनि दैदेननायाव बे हाबाफारिखौ लादों आरो लोगोसे गामियारिफोरखौ जों लिंहरदोंमोन। बिथांमोना बुंदों जोंनि गामियावनो दाब दाब गामियाव जों खुंगोन। बाथौआरिफोरा खुंदों, ख्रिस्टानफोरा खुंदों, सोरबा ब्रह्मफोरा खुंदों, सोरबा जयगुरुफ्रा खुंदों। बर' फिसाफोरा उन्दुना थायाखै। नाथाय जों दिनै मानो सोरबाबा अनेक राजखान्थि हान्जा दैदेनगिरिफ्रा गाज्रि साननो हागौ, नाथाय राजखान्थिया जाहोआ। राजखान्थिया जाबाय साननैसोनि थाखाय, नाथाय जों हारिखौ उदां खालायनाया जाबाय जों अरायबो हारिखौ सानफ्रोमबो जों मोजां लामाजों दैदेनलांनांगोन। ओंखायनो जों दिनै डिआर नाब्लाखौ उन्दैनिफ्राय गेदेर गासैबो जों बर' फिसाफोरा सिनायो। डिआर नाब्लाया जाबाय बर' हारिखौ उदखारिनि आखाइनिफ्राय बर' हारिखौ उदां खालामनो थाखाय हाथियार आखायाव लानानै दिनै आवगायदोंमोन। बिथाङानो फार्स्ट चेयारमेन अफ
बै समाव BSF मोन BSF समनिफ्राय बिथाङा दैदेनबोदों दिनैसिमबो बिथाङा NDP नि फाउन्डार चेयारमेन अफ एक्स NDP दायो जों एक्स NDP हिसाबै जों बुंनांगौ बाध्य जाबाय दिनै जों फोथायदों अबंलावरि आफा इसोर आनान गसाइनाव जों आरज गाबदों गाबोननि समाव बिथाङा उदां जागोन ओंखायनो आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोनाबो दिनै केन्डेल लाइटिंआव फैनो हायाब्लाबो गावनि उन्दुनायनि सिगां जानायनि सिगांब्लाबो आफा इसोर आनान गसाइनियाव आरज गाबगोन होननानै आं फोथायदों एसेनोसै